बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि तरेन बर' बिथांनि दिनै सारादुनि हाबाफारि खुंदों आरो दिनै बिथांनि गोथार सारादु खुंफुंदों बे लालसिं गोजौसिन सोलोंसालि बे गेलेग्रा फोथारावहाय बिथांनि सारादु खुंफुंदों आरो बिथांनि सारादु खुंफुंनायजों बिथांखौ जोबथा हाबाफारिजों दोरोङारि खान्थिजों बिथांनि सारादु खुंफुंनायजों लोगोसे आलासि बिथांमोनखौ जाहोनायनि लाहार फाहार खालामदों आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे आलासि बिथांमोनखौ थान्दै बिथांमोनखौ जाहोनो थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो नै बिथिं बेयावहाय संगासिनो दं आलासि बिथांमोनखौ जाहोनो थाखाय बोथिसे जाहोनो थाखाय बिथां रुंसारि तरेन बर' सार बिथांनि जोबथा सारादु हाबाफारियाव बयनोबो बोथिसे जाहोनो थाखाय नै संगासिनो दं आदा नोंथाङा मा बानायगासिनो आङो दा बोरमा बेदर संगासिनो दं औ बोरमा खै केजिसो बेसां संदों बेदरा 80 केजि 80 औ 80 केजि औ बयखौबो जाहोगोन बयखौबो जाहोगोन औ दे थेंक गोजोननाय इउ थाबाय बोरै नांदों संनानै बरिया एकदम मोजां गोथाव जाथारगोन गोथाव एकदम गोथाव आरो बिथां मादैमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन आब' औ नोंथांमोना मा संगासिनो अमा बेदर अमा बेदर औ बेयावहाय संदों नै अमा बेदर बेयावहाय संदों अमा बेदर आरो बिथिं दङ ओंखाम अमा बेदर संगासिनो मादैमोना ओंखाम संदों आरो गोबां ना दाउ बायदिसिना बोरमा बेदर अमा संगासिनो आरो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन बेसेबां माबायदि लाहार फाहार सोलिगासिनो मादै माने दिनै आलासिफोरनो जाहोनो थाखाय मा लाहार फाहार खालामनाय जादों बोरमा दाउथ' गैया बोरमा अमा ना ओंखाम दालि लाब्रा ओरै मुरि गन्थ' बिदि संदों आरो एसेनोसै ओंखाम औ ओंखाम बानायदों औ औ औ औ 10 केजि औ गोबां मानसिनो जाहोगोन औ बे जादोंमोन बेयावहाय रुंसारि तरेन बर' सार बिथांनि दिनै गोथार सारादुआवहाय लाहार फाहार दायो सोलिगासिनो गोबां मानसिनो मन्त्रि MLA गासै आलासि बिथांमोननो जाहोनो थाखाय दिनैनि लाहार फाहार सोलिगासिनो आरो बेयावहाय बयखौबो जयै बोथिसे जाहोनो थाखाय दायो लाहार फाहार सोलिगासिनो आरो बयखौबो जाहोगोन दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां रुंसारि मानगोनां तरेन बर' बिथांनि दिनै सारादु आरो बिथाङा थांनाय 14 फेब्रुवारियाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो दिनै 25 फेब्रुवारियाव बिथांनि दिनै गोथार सारादु आरो बे गोथार सारादुखौ दोरोङारि खान्थि बायदियै दिनै रायजोआरियै खुंफुंदों आरो बे हाबाफारियावनो बयखौबो बोथिसे जाहोनो थाखाय दिनै लाहार फाहार सोलिदों आरो आं दङ भिडिअ' जार्नालिस्ट कनक कलिताजों जिमि बर'